moisturizer ko ang funbay so Disney beko ang silang dikhe thai ase moisturizer ko fun khangbai I am try mahana color bar ni nebe mama ko try na ko fun khang khabai am try dai yang foundation apply khalamse sanai lambai thada foundation ko ang bini ko sugar ni ko apply khalamban sugar foundation sugar brand ni nai lambai thada nuntang mana chini yang mabai ni transform khalamna haye nani ko so dai yang sugar ni foundation ko fungan makeup color na buma tu sana hai ini color ni
दायो खालामगोन कन्ट्रल बेनि मोखाङा एसेबां गिदिर आंनि बायदि गिदिर नंखाया अब्लाबो बेनाबो एसे गुवार नालाय ओमफ्राय एसे कन्ट्रल खालामनानै होनोसै ना कन्ट्रल खालामबा माबोरै खालामनांगौ मिथियो दिनै दानिखौ सोरबा सोरबा सेंग्राफ्रा गोसोथोलाय लांसिगोन जेबो जाबाय गाखोनांसिगोन आङो ओमफ्राय जोङो खावलायखौल' कन्ट्रल खालामबा जाया जोङो गन्थंखौबो कन्ट्रल खालामनांगौ एसे स' देट जोंना गन्थङा एसे स्लिम फिट नुयो नायदो दाना गन्थंखौबो स्लिम नुबाय दा केमेरायाव एसे बारा नुदों जानो हागौ मानो होनबा आङो माबादोंना खावलायखौ एकदम फिसा खालामनानै होबाय जाबायना आंनियाबो आंनि आथिंया गिदिर माने गासैनिबो मानसियाबो मेगनाबो फिसा गिदिर थायोना आंनि आथिंया फिसा इथिंया बाङाय गिदिर बे खावलायाबो इथिंया फिसा इथिंया बाङाय